खुलुमबाय लाब्रा बड' चेनेलाव आं बमब्रमा बयनिबो आगोमा। दिनैनि रादाबाव दङ सोर सोर मानसिफोरा सोरनिफ्राय गोजानाव थायो आरो सोरनि साखाथियाव थाङो। जायफोरा सोरनावबा फैसा मोननांगौ दङब्ला बे मानसिनि साखाथियाव जेब्लाबो थाङो आरो सोरनोबा फैसा होनांगौ दङब्ला बे मानसिनिफ्राय जेब्लाबो जानगाराव थायो। जेरै जोंनि राजखान्थि हान्जानि माखासे लिडारफोर रायजो राजाफोरखौ अनसायनांगौ, गोरिब गुन्द्राफोरखौ एसे अनसायनानै रां होनांगौ, जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामनानै होनांगौ, नाथाय बिसोरनिफ्राय गोजानावसो थायो आरो गावसोरा जायफोरनि बायदिनाव मोननांगौ दङ बिसोरनि साखाथियावसो थाङो। बेनो जाहैबाय जोंनि दानि समाजनि राजखान्थि हान्जानि गेलेनायफोर। स' दिनैनि रादाबा एसेनोसै। साला स्वाद बुंब्रमाया आंखौसो जावखोना माखोब्रा। बे निउज रिपर्टार जानायनिफ्रायनो आंहासो हांथोनो मोनग्रा जाबाय थाग्रा जाबायलै। जानाय नङा, माबा मोनसे खायदा बोरै खालामनांसिगोन बेनि सायाव, नङाब्ला बियो आंखौ जामब्र होथारगोनलै। अमारा जाहा फैदों। हा माथो जाखो? खर'आव फजना लाबानो जाबायना। नोंहानो खर'आव फजना लाबानो जाबाय आरो थिनहरनि आं। बे स्वाद बुंब्रमाखौ मा खालामबावगोन आं दा टेनसन मोनबायलां। ओइ अमारा जा, मा जाखो? जेब्ला आंना गोसोखांथिया गोमादोंमोन मा खालामनाय नों आंखौ? मा खालामनाय? आयला नोंखौलाय मा खालामनांगौ जाखोब्रा आंलाय? जेबो खालामाखैबालाय मानोथो फट' दंलायो जों सानैया? खर' नांजाबलायनाय फट'? आच्छा बै सेल्फिया ना? जल्दि खोन्था, जों सानैया बोरै फट' साफायलायनाय? दासो मिथिदों होमबा नों? टिभिसो नायबाय थादोंना नोङो? जल्दि खोन्था, बोरै फट' साफायलायनाय जों सानैया? मानसियालाय आंखौलाय गावनि बयफ्रेन्डसो सानखोना माखोब्रा? आंनि न'आव फैनानै आंखौ टेव बुंफैबायलै। जल्दि खोन्था, जों सानैया बोरै ज' फट' साफायलायनाय? नों एसेबो गोसोआव गैया होमबा? गोसोआव थानायमोनब्ला नोंनाव सोंफैयामोन आं। जल्दि खोन्थानोबा खोन्था। आंनि खिथु खारफादोंमोनब्रा नोङो गोसोखांथि गोमानाय समाव। नंगौ आरो? मा नङाब्लाय, फाग्लिफोरबायदि आंनि खिथु खारफादोंमोनब्रा नों। जालायखो, नोंनि खोथाखौ लाया आङो। नों आंनो सैथो खोथा खोन्थायाब्लाना जों सानैनि फट'खौ भाइरेल खालामगोन आं। अइल' मा होनाय जादोंलै हापां? जल्दि सैथो खोथा, नङाबा भाइरेल खालामगोन आं। आंखौ भाइरेल खालामबा नोंहाबो भाइरेल जाफागोन ना? जाथों, अरजाया। बै समाव आंहा गोसोखांथि गोमानानैसो दङमोन ना, बेनिखायनो आंहा बुंगोन गोसोखांथि गोमानाय समाव अमाराजों आंजों लाइन मारिदोंमोन होननानै। हामगौ नामाब्रा बिदि बुंनो? माथो, अब्लासो नोंखौ रायजोफोरा हिनजाव सानै साथाम साब्रै साबा मानसिजों लाइन मारिबाय थायो बिनो भट होआ होननानै बुंगोन। दाबो सम दङ, आंनो सैथो बाथ्रा खोन्था। हाला एसे एदावनो नंदोंमोनलां, माथो मोसा बुरै बायदिसो महर लाबाय। एदाव जानाय नंला। खोन्थागोन ना अमाराजा, मा जानायमोन बै समाव? माबालै, आंहाबो नोंनि बायदि गोसोखांथि गोमानानै दङमोनब्रा। बे गोसोखांथि गोमानाय समाव सानैजों फट' लालायदोंमोनब्रा जोङो। ओमफ्राय गोसोखांथि फैफिननाय समावसो नायसनदों आं फट'खौ, होमब्ला थानोनो हालाया बायदि मिनिदों आङो। बिब'आनो जलायनोसैमोन आं मिनिनो ओंखारनाया। नोंहा मिनिनोसो ओंखारदों, आंहा मुगैनोसो ओंखारदों। मिनिथाव लाथारदोंबा फट'खौ, बेनिखायनो मिनिनो ओंखारदोंब्रा। फालतु साला, छी थै। मजानि हिनजावलै बे हाफा साला। मालाबा गदाय लाजाबासो मिन्थिगोन र' बियो आंजों। जालायबाय ना आफा नोंना? मा जालायखोब्रा बेथा? हामालै आफा, आखलफोरखौ एसे सार्फ एक्सेलफोरजों सुनानै लादो साफानो। धोद बेटा, आखलफोरखौनो सार्फफोरजोंनो सुनो हायो नामाब्रा? हायाबाबो उफाय गैयालै आफा, नोंना आखलानो बोरैबा मैला लाथारना, बेनिखायनो सार्फफोरजों साबोनफोरजों हुनानै लादोलै आफा। धोद बेटा, स्कुलाव थांगौ थां। आनै दावदैखौ स्कुलाव आंखौ दोनलांनो लिंबाय, साला फनसो रायलायगासिनो दङ। सोरजों? सोरजों जानो आरो, थफिरामजों। मा? थफिरामखौसो गोसोथोबाय बायो? माथो बुंबावनोब्रा, प्यार महब्बत के मामला, बेनिखायनो मालाय सेंग्रा सिख्ला गोसोथोनायनि गेजेराव हाबनो गोसो जायालां, बेनिखायनो बारा जेबो बुङासै आं। दे थादो नोंहा, आंहा स्कुलाव थांनोसै आरो आखलफोरखौ एसे साफा खालामनानै लाबा मोजां जागोन आफा। ओइ दावदै! औ आदा। सोरजों रायलायबाय थायो नों फनाव? सोरजों रायलायनो आरो, लोगोफोरजों। लोगोफोरजों ना? थफिरामजों रायलायनाय, फन रायलायनाय, लोगो हमलायनाय बन्द' खालामनांगौ नों। जागोन दे। दिनै आरो वारनिं होनानै दोनबावनि, नेक्स्ट खेबसे आरो बिदि खोनाबावब्ला दिगदारसो दं। जागोन दे आदा। साला थफिरामाबो आंजोंसो जुजिगासिनो दङना, बिथिंजाय बमब्रमायाबो। बाप्पावै बमब्र हेन्डसामथार जाथारबाय माथोलै। धोद बेफोरखौ बादो, मा खबर नोंनालाय? खबर गोदान मोनसे दङ र'। मा खबर? निउसाव होजागोन ना? होद आंनि पार्सनेल खोथासो ब्रा, मा निउसाव होनांगौ जाखोब्रा बेफोरखौलाय? देलाय बुंलाय। अमा राजानि बिनानावजों एसे लाइन मारिगासिनो दङमोनलै आं, अमा राजाखौ एसे टेनसन होनि सानना। आच्छा, बिदिसो होमबा खबरा? औब्रा बिदिसो, बिदि खबरखौलाय बोरै नोंलाय निउसाव होनांगौ जाखोब्रा? आंनो बेफोरबायदि खबरखौ नाङा, ओरैबायदि धामाखा खबरसो नांगौ मोनसे आंनो। बर' हारिनि मानसिफोरनि मेन्टेलिटिया मानो बेफोरबायदि जालांखो, गावजों गाव नांलायनाय, गावजों गाव सैया जानाय, बेफोर मानि थाखाय जादों बेफोरखौ मोनथिनो थाखाय मोनसे रिपर्ट नांगौ जादों आंनो, माने निउस नांगौ जादों। गोरलैसो, बेफोर गासिबो राजखान्थिनि थाखाय नङा होमबा? बेथ' नंगौ नंनायालाय, थेवबो गुदिखौ एकदमबारे मेन टपिकखौ नांगौ आं। मानो नायलायनो बायो बर' गावजों गाव गावनि जौगालायनायखौ मानो मेगन सालायलायो?
बेफोरखौ नायबिजिरगासिनो दङ आङो मानि थाखाय बर'आ सैया सैया खालामलायबाय थायो गावजों गाव मालायनि सिगाङाव बा दाउसा गावजों गाव बा मोसा बेफोरनि मेन रिजनखौ नांगौ आंनो जागोन दे मावलांबाय था जागोन गासिखौबो मावगोन एबार अमा राजाखौ एक्सपज खालामनो सानदों आं साला सुवादा न' मोजां मोजां लुलायलायाखै मानसिफोरनि नोजोराव गोग्लैगोन होननानै जेब्ला न' मोजां लुयो गारथारालां बेखौ आंसो अमा राजानि सायाव खिथेर लाखिनो सानबाय थायोमोन माथो नोंसो बांसिन जसाव दङलै रागा जोंनानै दंखायो आं अमा राजाखौ आंखौ थगायनायनि थाखाय ओरैबाबो बे समाजनि जेबो मोजां खामानि मावाखै बेनिखायनो बेखौ होख्लायथारनांगौ आरो मोनसे खोथा रायजोफोरा कमेन्टखौ मानसिफोरनि माखासे एमएलए फोरनि नामफोरखौ लायालासिनो कमेन्ट हरगोन नामा मानो होनोब्ला जों रावखौबो थांखिनानै बानायाखै जों सिगाङावबो बुंखादों जों बर'नि एमएलए फोरखौ मन्थ्रिफोरखौल' लानानै थांखिया जों बुहुमनि इन्डियायाव जा जाबाय दङ बेखौसो लानानै थांखियो नोंथांमोना अन्नानै जोंनि बर'नि एमएलए मन्थ्रिफोरनि नामफोरखौ लानानै जाहाथे कमेन्ट खालामा जों रावखौबो पार्सनेल एटेक खालामा जों इन्डियायाव मा सोलिबाय दङ बेफोरखौसो नायनानै जों खालामो आरो आसामावबो बर'फोरा गावजों गाव मा जालायगासिनो दङ बेखौ एसे लानानै बानायो आरो थेवबो पार्सनेल रावखौबो एटेक खालामाखै दै नोंथांमोना कमेन्टआव रावबो मन्थ्रि एमएलए फोरनि नामखौ जाहाथे हरनानै बुङा आरो दे अब्लालाय बम्ब्र थांदो आंबो थांनोसै जागोन दे मा जालायखोहाय आयु बालानि बिमा दुमफाव बिराद गिदिर खैफोदाव गोलैबाय आं दा आं मा खालामबावनो दे मा खैफोदाव गोलैलायखो एबारलाय पालनि आंनि आइया आंखौ हाबा हरनो नागिरथारबाय आरो बिमा बिफाफोरालाय गावनि फिसानि हाबाखौलाय सानखायो माथो आंनि बेलायाव बेलेगसोहाय दुमफाव देलाय खोन्थालाय मा जामारदों माबाहाय आइयानो आंखौ बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरदों आरो आं दाखालि सासे बदतमिज बोरायजों लाइन मारिदोंमोन ना बे बोराया आंखौ हाबा खालामनो नागिरदों आरो दालाय नोंलाय माथो सानखो बोराय हौवाजोंलाय सोर हाबा जानो लुगैनो दे बदतमिज बोराया गावनि फैसा जादों होननानै आंखौ हाबा खालामनो नागिरथारबाय आरो आयु हाबाब आयु बाला दुमफा मिनिदोंसो आरो नों आंलाय बहा मिनिखो दे मिनियाखै माथो आं मिनियाखै होननायालाय माथो मिनिदोंलाय खुसि मोनदों आरो आंखौ बोराय हौवाजों हाबा हरजानो नागिरनायखाय नोंखौलाय सोरथो बोराय हौवानिफ्राय फैसा जानो खोन्थानाय सोरथो नोंखौ बोराय हौवाजों लाइन मारिनो खोन्थानायहाय माथो खालामबावनो आरो मोजां मोजां सेंग्राफ्रा मर गोसा थङालि आखल गैयिफोरखौसो लाजोब्बायब्ला नोंबोथ' माथो खम नङा लाइदावसो देलाय नोंबोथ' थङालि सथां फाख्रिखासो माथो बे हिसाबाव नोंबोथ' मोजां सेंग्राखौनो मोननांगौमोन बालनि मोजां खोथासो बुंदों नों दुमफावलेद बुसाव मोजां मोजां सेंग्राफोरखौ आवग्रिजोबना लानानै हरदो आंनो नोंनि बम्ब्रमाया मा होनखो नों थङालि सथां फाख्रि बेखौ नुदों हा बेखौ नुदों मा बेलायसो होनदों न थखनजों दानो बिखौनो दाम दाम हरगोन देहाय आं दुखु जानायफोराव बिदि बुङो आरो दुमफाव आं इसेबां दुखुआव दङ आरो बोराय हौवाजों हाबा हरनो नागिरजानानै बे नोंनिसो प्रब्लेम दा नोंहासो प्रब्लेमफोरखौ लिंहरनानै लायो नोंखौलाय बोराय हौवाजोंलाय सोरथो लाइन मारिनो खोन्थानायसै आयौ बाला दुखु समावबो बिदिसो होनबाय आरो थांनोसै आं गोदाव सोराव बोराय हौवाजों लाइन मारिनानै मोनबाय दा मस्लाया दासो हारसिंनो सोरखौ रागा जोंबाय दङलै दुमफाव बेलाय दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाया बेखौनो रागा जोंदों आरो मा होनलांलायखो बेलाय नोंखौलाय बोराय हौवानिफ्राय फैसा जाना लानानै बोराय हौवाया दा गावखौ हाबा खालामनो नागिरदों जाहैबाय आरो बिमायाबो हरनो नागिरदोंनो बेखौनो आरो आंनि सिगां बुंफैदों बे दावस्रि देलायाबो दे आरो मा खालामबाय थायो बादो मालायनि खोथाफोरखौ आंलाय अफिसाव थांनो नागिरखो ना माखो औ अफिसावनो थांनो नागिरदों हा माबायदिथो खामानिफोरालाय मोजां ना खामानियानोथ' मोजाङै मावबा मोजाङानो गाज्रियाव मावबा गाज्रि आंथ' ओरैबायदिसो निउस नागिरगासिनो दङ जे धामाका जाजोबनाय आरो माबायदि बे अमा राजाखौ एक्सपज खालामनो नागिरदों आं आयु मानोसै बे अमा राजाया रायजोफोरनि मोजां हाबा मावाखैना बेनिखायनो बेखौ रायजोफोरनि सिगाङाव एक्सपज खालामथारनांगौ एबाराव अमा राजाखौ गाराब्रा आंखौ थगायदोंना बियो दे बिदिब्ला थाथ'दो दुमफाव आं थांनोसै जागोन दे हाय थपिराम मानो दाबो फैयाखै नों र थांगासिनो न'आव थगायथ'सो जेने दिनै न'निफ्राय ओंखारबोबाय दा आदा आरो बाजैया मिथिब्ला आंखौ रायाबानो जाबाय दावदै फैदो गाखोफैदो मानो एसेबां गोबाव जानाय थपिराम
दिनै फरायसालियाव एसे मिटिं दङमोन बे मिटिंनि थाखायनो एसे गोबाव जाबाय जेबो नङा थुबिराम नेक्स्ट टाइमल' गोबाव दा खालामसै दे ना जागोन दे फैदो गाखोफैदो आच्छा दावदै मोनसे खोथा खोन्थालाय मा खोथा नों दा अमा राजाया मिथियाखैथ' नों आंजों बेरायफानायखौ मिथियाखै सानबेसेथो लाखुमाबाय थानो मोदोमनाय बिबारखौ सिखोमानो हायानो सानसेबाबो मोदोमफ्रुखागोन बेफोर उनाव जाबाय थागोन थौल' बेरायनो थांनोसै बेथ' थफिरामसोहाय बहा थांनो नागिरदों बेलाय दावदैजों थौदो गारिया सालायदो ओरैनोबा नोंना गारिया लांदां लुंदांथार मानसिफोर नुसोगारो दाना थफिरामालाय माथो आंजों रायलायनोनो नागिरला दावदैजोंल' रायलायबाय थासै ओरैनो थफिरामा आंखौ लोखि थफसि होननानै बुंफायोमोनदां आंनिख्रुइ समायनासिन सिख्ला मोननायखाय थफिरामा आंखौ बावमारबाय महरबो गैजा रोङा नालाय बेनिखायनो थगायजायो आयौ बाला बेलाय मानो गाबबाय थादोंसै ओइ थफसि मानो गाबदों गाबाखैहाय मा मेगनाव एम्फौ हाबनायखायसो एसे मोदै गदों ओइ बदतमिज थफसि आं दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलायसो आंसो मानसिफोरखौ थगायो आं मानसिफोरजों थगाय जाया देलाय खोन्थालाय नोंहा मा जादों जेबो जायाखैहाय थाव सोबागोनहाय बालनि खोन्थानोबा खोन्था थफिरामा मालाय दावदैजोंल' बेरायबाय थायो मा दाना नोंखौ लोखि थफसि बुंला नामा ओइ लोखि थफसि बेफोरबायदि बुंला नामा ओहो बुंला दावदैखौ लोगो मोननायनिफ्रायनो आंखौ नायफिनथारला बेनिखायनो महरबो मोजां जानांगौ बाल्ला बेखौनो हौवाफोरा बुंसोलायो न'नि खामानि मावनो गोरों हिनजाव मोनबानो जाबाय आरो नै बालसो मोजां महरखौसो नागिरखुमायो सिं सिं सायावल'सो डायलग मारियो पापि हौवाफोरा जुदि नोंनाबोथ' महरा मोजां जानायमोनब्ला थुफिरामाखि नोंखौ गारगौमोन आरो दानि जुगाव महर गोनां सिख्लाफोराल' गुन गोनां आखल गोनां नों बायदि महर गैयै सिख्लाफोरखौ खालि साहा फुदुंनो गोरों ओंखाम ओंख्रि संनो गोरोंल' सानो बेनिफ्राय जेबो खामानिनि मानसिखौनो साना बेनिखायनो महरबो मोजां जानांगौनो ओरैनो मानसिफोरा बुङो महरा जाहोआ आजिखालि महरासो बांसिन जाहोयो महर मोजांबाथाय खामानि दामानि मावनो गोरों नङाब्लाबो जायो जेब्लाबो जेरैबो महर मोजांल' जानांगौ सिख्लाफोरा होमबानो हौवाफोरा जिबायदि फसायखायो सिख्लाफोरखौ आखल गैयै लागिदा गैयै थङालि जा लागिदा जा सिखाव जा लागिदा जा महर मोजां सिख्ला नुबानो खारफाखायो हौवाफोरा आरो नायफिनजायाबाथाय बुंसिगोन आरो आखला जाहोयो महरा जाहोआ होननानै नङाब्ला सिं सिं महर मोजां सिख्लाफोरखौसो नागिरखुमाबाय थायो गुन्जर खुरनाय बायदि गोसो सिङाव सिख्ला नागिरखुमाबाय थायो नंगौबो खोमाहाय दाउसो देलाय महर गैयैखायनो महर मोजां सेंग्राफोरा नायफिनथारा महर मोजां सेंग्राखौ बादहो महर गैयि गाज्रि हौवाफोराबो आंखौ फसायनोनो नागिरा बेनिखायनो एसे दुखु जानानै गाबदोंमोन आं सोरजोंबा थगायजायोब्ला गाबनो ओंखारखायो आरो गाब जेबो नङा गाबनांगौ आंहाबो बालनि गाबनोसो ओंखारगासिनो दङ मानो सोरनो खोन्थाबावनो आंनि दुखुखौ नोंनोनो फोरमायनोसै आरो माबा दाखालि सासे बदतमिज बोरायजों लाइन मारिदोंमोन आरो आं दा बे बदतमिज बोरायजोंनो हाबा हरनो नागिरदों आंखौ आया बोरायथार नामासै बोरायहाय थखन थुलायनाय इसोरनिफ्राय सानथामसिनल' उन्दैसिननो इसेबां बोरायथार होनबा औहाय बोरायथ' आरो जा दुखु जाबाय आंखौ जाय सेंग्राफोरखौ फसायोमोन बेफोर सेंग्राफोरखौ आं जोगारबाय आं जाय सेंग्राफोरखौ फसायो बिसोर आंखौ गोसो थोआ दा थाङै थुङै बोराय हौवानावसो जामलुहैबाय दालाय नोंलाय माथो खालामगोन बेनोथ' जादोंहाय बहाबा खाना थाहैनोबो खामानिखौनो रोङाना आरो बोराय हौवाजों हाबा जायाब्लाबो बोराय हौवाया आंखौ केस होयोनो दा मा खालामबावनांगौथाय बोराय हौवानि फिसालायासो जा हेन्डसामखामोन दाउसो देलाय फन फैदों नोंना हेलौ ओइ थवालि रोनाव फाग्लि माबार न'आव फैनोबा फै आलासिफोर फैदों सोर फैखोसै माबारल' फैलाय नों जागोन दे बुंबाय थानाङा दे थाब फैनोबा फै जागोन थफसि थौलाय जोंहानि न'आव थांनो
थांनोब्ला सोरबा आलासि फैदोंनो आं जा खामानि मावनो बादों अन्नानै आंनि जानानै खामानि मावदे जागोन दे आंबो न'आव थानानै बरिं मोनखादों थौदो बिदिबालाय नोंथांनि फिसाजोआलाय बहाथो दं आंना फिसाजोआ गामियाव दंहैयो दासो फन खालामनानै लिंहरदों आं आलासिफोराबा सोर सोरमोनथाय माथो आं सिनायासै नैबे सासेया आंनि फिसाला आरो बै सासेया आंनि फिसालानि लोगो आरो नैबे सासेया जों गामिनिनो दे बिदिबालाय जिरायथ'दो दे आं फिसाजोखौ एसे नायना फैनि जागोन दे आरो नैबे जों लाबोफानाय बुस्थुफोरखौबो लांफादो माबेलाय हिन्जाव गोदाननो थाखाय एसे मोननैसो बुस्थु लानानै फैदों आं आरो जानाय लोंनाय मोननैसो बुस्थुबो लाबोफादों आं दे जागोन दे हनै नोंसाजोआ सफैबाय दावस्रि न' सिङाव फै सोर फैदों आयै बाला बदतमिज बोरायसो माथो हामगौ फाग्लि बिदि बुंनो गावनि फिसाय जागोनखौनो आयु माथो बोरायथार औहाय बाला बोरायथारमोन ना हायोबा थबसि नोंना आंनि बदल हाबा जादों ना दावस्रियाय थां साहा फुदुंनानै लायना फैथां साहा लोंलायला दे जानाय लोंनायखौ नांथ'ला दे आं हाबानि तारिखखौल' फिक्स खालामनो फैदों हाबानि डेटखौलाय मालाथो लानो सानखो आंथ' फैगोन सप्तायावनो लानो सानदोंमोन जोंहाबो एसे जगार खालामनो नांगोन ना सप्तासे होनबानो बोरै हाब्रबनांगौ जाखो बेफोरखौ सिन्था खालामनाङा हाबानि तारिखखौल' फिक्स खालामना गालांनोसै बाखि आं नायजोबगोन अब्लालाय माखौथो नायबावखो हाबानि टेनसन लानाङा होनखाबाय जेब्ला बिजामादैया दे नेक्स्ट सप्तायावनो खालामदो हाबाखौ जागोन दे बिदिबालाय दे अब्लालाय जों थांनोसै जागोन दे बारा सिन्था खालामनो नाङा दे जारौ बोरायनाव बिराद थाखा फैसा दङ रुजु रुमु रायजो जानो हागोन दे गाबोन समफोरनो थैसिगोन बोराया बहाथो रुजु रुमु रायजो मोनजानांगौ जाखो आंलाय गाज्रि मोना दे नोंथां आंना फिसाजोनि खुगाया एसे बारा जेबो नङा दे दे थाथ'दो नोंस्रा हाबायाव लोगो मोनगोन आयौ बाला एफा बोराय हौवाजों बोरै रायजो जानांगौ आं आयै गोसो थोनाय समाव लाइन मारिनाय समाव बोराय हौवा होननानै सिनायाखैमोन आं बै समाव आं फैसाखौल'सो नुदोंमोन बेनिखायनो थवाले साजाखौबो लानो थियारि जादो आरो आयौ बाला एफा बोराय हौवाजों आं बोरै हाबा जानांगौ दे बोरायथारना थबसि औ बोरायालाय बोरायथार ओइ थबसि आंनि बदल हाबा जानो नामाहाय नों बिराद थाखा फैसा मोनगोनथ' बे बोरायजों हाबा जायोब्ला नाङाहाय मा आं हाबा जाया ओइ जाम्बि थफिरामा नोंखौ थगायदोंसो मिथिबाय थफिरामखौ मेगन साहोनो थाखाय बोराय हौवाजों हाबा जादों बाल बोरायालाय गाबोन समफोरनो थैखागोन ना नों फैसानि रानि जानो हागोन ना हाबा जादों बाल बोराय हौवाजों नाङाहाय मानो दे ओरैनो आं हाबा जाया मा नों थफिरामखौ गोसो थोगोन सानदों नोंखौ थफिरामा बिराद सैथानथ' हाबा लाया बे नोंखौ नाङाहाय थफिरामा हाबा लाबाबो लायाबाबो आं हाबा जाया आरो थाथ'दो दे नोङो थांनोसै आं आंनि खोथाखौ मानिलायबावा थबसिया जाम्बि बिनो खम नङा बेबो दिनै थाखा थिंख्लिनिफ्राय मा बिनांगौलै आं सन्थलानोबो साख्रि बिनानै होबाय अमा राजायाबो फुलावनो थाखा थिंख्लिनि सेराव गावनि मासिखौ नांगौ होननानै बुंबाय बेहाबो मोनबाय बुमब्रमायाबो साख्रि मोनबाय आरो सोरनो मा होबावनो आं मालायनो होबाय थाबा गावनावसो थालांगोन ना मालायखौ अनबाय थाजाया बेनिखायनो न'खौनो मोनसे बिनोसै नामा आं दा न'खौबो डाइरेक्ट बिबा न'खौबो गांलाब होगारगारगोन ना मानसिफोरा सानसेयावनो बोरै बिदि न' लुखो होननानै आंखौसो दायना अजा होननानै बुनो होसोबा जानाय नङालै ओरैनोबा सोमस्रिनोबो खोन्थाखायाखै आं आरो थाखा थिंख्लिनि बिगोमायाबो रावनोबो दाखोन्था होननानै बुंदों बिनिखायनो खोन्थानोबो हायाना फैसाखौनो बिनि आङो बागस मोनसे बिनिफ्राय न' लुनोसै देलाय आंनि थाखा थिंख्लि फैसा बान्डोलसे मोनब्रै मोनबा हरलाय मोनसे बान्डोलावनो 50,000 थानाय दै गसाय इसेबां बुरजा फैसा मोजाङानो जाबाय दे बे फैसाजों न' लुनोसै आं
थाखा थिंख्लिनि बिगोमाखौ धैनबाद जासिहैनोसै आं रा थाखा थिंख्लिखौ बहाबा एरसोना दोनहैनि आं सन्थला सन्थला आयु इसेबां बुरजा फैसा बबेनि फैसा बेलाय सन्थला मा बियो सन्थला इसेबां बुरजा फैसा बुरजा नुदों होननानै रंजानांगौसोब्रा सोमस्रि मालायफोरा फैसा बुरजा नुबा रंजायोसो नोंहा बायो रंजानो हागौ नाथाय फैसा मोननायनि जाहोनखौ आं मिथियाब्ला बोरै रंजानो आरो बे फैसाया बबेनिफ्राय फैनाय सन्थला नों माबाफोर गाज्रि खामानिसो मावाखैथ' बिदिब्ला सन्थला बे फैसाखौ हरफिन बबेनिफ्राय लाबोआ बे जायगायाव दोनहैफिन जाम्बि इसेबां गिनाङाब्रा बे फैसाजों मोजां न' लुगोन जोंहा बे फैसाखौ आं गाज्रि खामानि मावनानै लाबोआखै आरो मालायनिफ्राय खावनाबो लाबोआखै अब्ला इसेबां बुरजा फैसा बबेनिफ्राय मोनखो नों सोमसिनो खोन्थानो गोसो जाबायमोनलां नाथाय थाखा थिंख्लि बिगोमाया बादा होथारदोंना आरो नों गारि गंसेबो लाबोबावबाय आरो दा फैसा बुरजाबो मोनबावबाय आं गिबायसो दे सन्थला गिनाङाब्रा माखौ गिनांगौ जाखो अब्ला खोन्था नों बे फैसाखौ बबेनिफ्राय मोनबोनाय आं खोन्थागोन गासैखौबो लासैनो दे दा मोनायाव खोन्थागोन आं दा खोन्थाबा मा जायो सन्थला दा खोन्थागोन दे नों जेबो गाज्रि साननाङा दे आं फैबाय आरो फैसाखौ मोजां जायगायाव दोन दे इसेबां बुरजा फैसा आं मालाबाबो नुफेराखैमोन बे फैसाखौ बबेनिफ्राय लाबोमारदों बियो एसे सुलाद लानांसिगोन